ओरैबायदि बारहुंखा बारनानै आरोना नै दंफांफ्रानो बायस'लाबायजोबदों ओमफ्राय जोंना दिनैहाय दंफां गायनांगौनो माने मैयाहाय माबादों नालाय मा होनो बारहुंखा बारनानै दंफां बायजोबदों नालाय बिनि थाखायनो जोंहा दंफां गायनांगौनो ओमफ्राय उफाय गैया गायनो फैदों नैबे फुलसो आरोना फुलफ्राबो बायजोबदोंना नै दंफांफ्रा मैया ओरैबायदि बारखादों माबालै आंना न'आ लोमनायखौसो दुखु मोनदों आं ओरैसो लामाया माने जोङो थांगासिनो दं आरोना बिफां गायनो लोगोफोर औवाबारिनि माने एल पि स्कुलावहाय नै मा बुस्थु बेलाय मा बुस्थु बेयो गुमब्रि पटल गोखै नायलांबाय थादो गाइसमान नैबेबो जदों खोमादां नै बेयाव गायनांगौना बे एल पि स्कुलाव गाइसमान गाइसमान बेखौ फुनांदों नै गिया आं लेवारखौ आयौ नै फैथो जा दंखायो नै लेवार नै बारहुंखा बारनानै नै बेखौ बायना लाबोनांबाय आरोना 2000नि बेखारनो 3000 दिनै दंबावोसो नैयावहाय ओमफ्राय 2000नि मोनबोबाय आरोना मोजां नङा मिथिला आङो दिनै भिन्दि जहल जानो लुगैदों आरोना सोर भिन्दि जहल जानो मोजां मोनो कमेन्ट खालाम ओंखाम नै संनाय माबा ओंखाम लाबाय ओमफ्राय नै बियो ओंखामजों दावदैजों एवनाय आरोना ओमफ्राय नै बियो चिकेन पक'रा लाबोदों ओमफ्राय आलु सब मोनथाम लाबोदों आरोना हनै जानोसै लोगोफोर दासो फैबाय मेंनायखाय भिन्दिखौ जहलखौनो खालामबाय आरोना आं जानो लुगैदों गोबावसिम नालाय जायैया ओमफ्राय बेखौनो नै लाबाय जानोसै गाइसमान बाय बाय